Hello लोगोफोर बरायबाय बड.जब.info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव दा फाइनाली एडमिट नोंथांमोना मोनबाय एबा रिलिज खालामनाय जाबाय डाउनलड खालामदो जायफ्रा दासिमबो खालामाखै आरो नोंथांमोना रिलियाव मा लांफानांगौ थ' बे जोबोर इम्पर्टेन्ट रिलियाव थाङोब्ला जाहाथे मिस्टेक जायोबा रिजेक्ट जायै बायदि नायना लाजोब गासैबो इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्स एबा इन्सट्राक्शन्स मा दं बेखौ जों नायगोन आरो फाइनाली फार्स्ट पेजना एडमिट नोंथांमोना मोनबाय आरो डाउनलड खालामदो दानिफ्रायनो आरो बे रिलिया स्टार्ट जासिगोन 25 मार्चनिफ्राय फार्स्टआव आं नुनो मोन्दों फिमेल केन्डिडेट्सनिखौ नुनो मोन्दों उदालगुरि हिसाबै दा नोंथांमोना कमेन्ट्स खालाम जायफ्रा एडमिट मोनबाय सोरना जाग्रोखो दा बेखायनो जोङो लिंकआव फैबाय पेस्ट खालामबाय कपि खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोना डिसक्रिप्शनाव मोनगोन लिंकखौहाय डाइरेक्ट फैनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो जायफ्रा एडमिट मोनथ'वाखै नोंथांमोना सेकेन्ड फेजआव फैगोन रिलिया माब्ला जागोन होनोब्ला जोंहा एप्रिलावनो जागोन दा फार्स्टआव जों मबाइल नाम्बारखौ होनसै बेनिफ्राय जों लगिन खालामसै बा इमेल आइडि बा जों फ्लेक्सन आइडि जायखिजाया मोनथामनि गेजेराव मोनसे टाइप खालामदो दा जों बेयाव हमना लाबाय जोङो मबाइल नाम्बार जोङो टाइप खालामबाय बेनिफ्राय जों लगिन खालामसै आरो लगिन खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्स मोनगोन एडमिटआव बेनो जाबाय जोंहा माखासे इन्सट्राक्शन्स दङ दा बेखायनो जोङो डेट अफ बार्थखौ होनानै जों लगिन खालामसै फैदो बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै दा गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक जाहाथे बयबो क्वालिफाइड जायो आरो बे रानिंआ फिल्डआव जागोन लकेल डिस्ट्रिक्टआवनो जागोन दायो लोगोफोर जों एडमिटखौ डाउनलड खालामबाय आरो बे एडमिटआव गासैबो डिटेल्सआ दङ स' नोंथांमोना मा टाइमाव थांनांगौ बेनो जाबाय रिपर्टिं टाइमा दङ 6 AM डेटआ 27 मार्च नाथाय नोंथांमोना 25 मार्चनिफ्राय मोनगोन उदालगुरि हिसाबै फार्स्टआव फिमेल केन्डिडेट्स बेनिफ्राय नायदो बे पस्टआ मिथिखायो बे कनस्टेबोलाव मानोना बे जाबाय कामान्डु दा बेयाव फिमेल मोनदों बेनिफ्राय मा लांफानांगौ जों बेखौ नायनोसै फैदो गोबाव खालामलिया आरो बेसेबां रानिं खालामनांगौ लं जाम्प खालामनांगौ बेखौ आं नोंथांमोना दिन्थिलांखानोसै दा फार्स्टआव नोंथांमोना फेस मास्क गानखानांगौ बेखौथ' मिथिखागौ थ' नोंथांमोना लांफाजोब जा दङ COVID-19नि माखासे रुल्सखौ फल' खालामनांगोन ओमफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्स होनाय लोगो लोगो क्लास 10 पासनि गासैखौबो लांफानांगोन क्लास 10 पासनियानो जाजोबगोन बेनिफ्राय गुबुनखौ लांबाबो जेबो नङा हमना ला HS एबा डिग्रिनिखौ मानोना बे जाबाय 10 पास लेभेलनि बेनिफ्राय दानिया जोंहा मा लांफानांगोन नार्सिं जायफ्रा डिप्ल'मा दङ बेखौ लांफानो हागोन जायफ्रा बे पस्ट एप्लाइ खालामदोंमोन नार्सिं लेभेलाव बेनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना HSLCनि डेट मिन्स नोंथांमोना HSLCनि गासैखौबो लांफाजोबनांगौ बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बेयाव बिनाय दङ एबा नाम्बारखौ नांगौ होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना माखासे सार्टिफिकेट एक्सट्रा दङबा लांफाजोब स्पर्ट्सनि दङबा गासैखौबो लांफाजोब कम्पिउटार सार्टिफिकेट दङबा लांफाजोबबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना खामानि होयो फिउचारावहाय दा लोगोफोर बेनोमोन थ' नोंथांमोना बेखिनिया लांफानांगोन डकुमेन्ट्सखौहाय दा HSLCनिखौ गासैखौबो लांफाजोब ट्राइबेल सार्टिफिकेट कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट लांफाबानो जाबाय प्लास स्पर्ट्सनि दङबा NCC दङबा नोंथांमोना लांफाजोब जायफ्रा दङ थ' दानिया जोबनो फैबाय सेलेक्शन प्रसेसआव दा फार्स्टआव नोंथांमोनखौहाय डकुमेन्ट्स नायगोन बेनिफ्राय PhD नायगोन 85 सेन्टिमिटार जाथारनांगोन हौवाफोरा हिन्जावफ्रा जेबो नङा चेस्टआव दा बेनिफ्राय जायफ्रा 85 गैया जायगायावनो रिजेक्ट जागोन बेनिफ्राय लं जाम्पआ मेक्सिमाम थ' नोंथांमोननिया बेनो जाबाय 17 फुट बारनांगोन एक्सेलेन्ट थांनो हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 8.5 फुट एबा 9 फुट नोंथांमोना बारनांगोन आरो रानिंआ 4.8 खारनांगोन 20 मिनिट्सआव हौवाफोरा हिन्जावफ्रा 2.8 खारनांगोन 19 मिनिट्सआव बेनिफ्राय 100 मिटार्स दङ नोंथांमोनाबो खारनांगोन 15 सेकेन्डआव खारनांगोन बेनो जाबाय हौवाफोरा 15 सेकेन्डआव खारनांगोन 100 मिटार्सखौहाय आरो सिनाप खालामनांगौ 20 नोंथांमोना मार्क्स मोनगोन जुदि एक्सेलेन्ट थाङोबा जेरावबो 20 मोननाय जागोन जेरै रानिं लं जाम्प बेनिफ्राय हमना ला सिनाप दङ बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव साइकोमेट्रिक बेनिफ्राय 100 मिटार्स दङ अके दा हिन्जावफोराबो 100 मिटार्सखौ खारनांगोन नोंथांमोना गाइडलाइन्सखौ गासैखौबो नायफिनजोब PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना PDF फाइल डाउनलड खालामनानै गासैबो डिटेल्सखौ नायजोबनो हागोन थ' स्पेशेलि हिन्जावफ्रा सिनाप गैया नोंथांमोना गोबां सोंदोंमोन हिन्जावफ्रा सिनाप गैया जास्ट नोंथांमोना सिनाप गैया हौवाफ्रा सिनाप दङ हौवाफ्रा 4 स्टेज जागोन जेरै लं जाम्प रानिं सिनाप बेनिफ्राय नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 100 मिटार्स अके थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोरा आपडेटआ दा मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन